खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 अक्ट'बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखराव रां रुफा माइ माइरं जोबस्रांलांगोन, गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन, गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। वृष राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन, नुफेरै मुवा बेसाद नुनो मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि गावनि नखरनि आंगो सुबुंफोरजों लोगो मोनज्लायगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन, गोजोननि सान। कर्कट राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन, थांलाय फैलायजोंनो देहाखौ मेंनाय मोनगोन, गुबुननि मदद लायोब्ला गोरलै जागोन। सिंह राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, बेसेन गोसा मुवा बेसाद गोमाजानो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। कन्या राशि नखराव सुखु गोजोन फैगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन, गाहाम सान। तुला राशि जेखि हाबा मावा मानो जाफुंसारनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि बायदि मैया साननायजों गावखौनो उसुखुथु थादेरनो हायै मोनगोन, गोसो हमथाना थानाया गोनां, जेंना गोनां सान। धनु राशि देहाखौ मेंनाय लोरबां मोनगोन, बायदि बेराम आजार जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। मकर राशि हारिनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन, जिउआव दावगालांनो गोहो बोलो बांगोन, मोजां सान। कुम्भ राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन, बायदि रोखोमनि बेरामजों नाख्रेबजानो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। मीन राशि समाजनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय मोजां मुं गोसारगोन, नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन, मोजां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय, गोजोन्थों।